मोनफैबाय लोगोफोर थिलि बै गारिजों फैदोंमोन गारजाबोदों जोंजों। मा मिनिबाय थाखो? भिडिअग्राफार फैफादोंलायनो। लाजिदोंनो मादैया नायानो मबाइल। दाबो जि दुगि जानोसै 4000 गाहाम जाखांला बायदि। नै माइब्रा रोसि लोगोफोर फेगोनसो खोमा बा, बोसोरसे जानाय माइब्रा रोसि लोंबाय। ओरैबायदि मोजांखा आं फानलुखौ लांगोन। नायलाय आजा फानलुखौ नायफैनाय ओरैबायदि मोजांखा नायलाय आयै। खुलुमखाबायलै मादै दहायनो खुलुमलायला खोमा। हेल' लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। नै आब'मोननि बिबार बागानखौ एसे भिडिअ खालामबाय आङो, जा समायना बिबार बारनानै दङ। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोङो दिनै आलासि जानो थांनो नागिरदों। आब' आं ओमफ्राय फिसाला सानै बङाइगाव आलासि जानो थांनो नागिरदों। जों बङाइगाव सिदलि होननायाव जोंहा मादैमोननि न'आव आइनि बिनानाव असे बिनानाव आरो मादैनि न'आव। ओमफ्राय आइयाबो फैगासिनो गुवाहाटिनिफ्राय बिजनि मोनसिगोन। ओमफ्राय जोंबो दा न'निफ्राय ओंखारलांनोसै, ओमफ्राय जमायैनो बङाइगाव थांसै। दे फटक लानो दे नोंसोरखौ इयाव होनाय नै आलासि जानो थांनाय जादों। लायानो नोंखौ नाखै आं दे बैयाव बिबाराव था जा मोजां नुखादों। आलासि जानो थांसै। मा जानायखाय गारि गाखोबाय माबा खर'खौ लोमना होदों। खानाया दसे दसे लावबिना पिलपिलिजों थांनोसै ससे। मोनफैबाय लोगोफोर थिलि बै गारिजों फैदोंमोन थांबाय गारिया। बेखैजाय थांनांगौ नै आइयाबो दहायनो मोनफैदों आइयाबो। नै बिमाया जोंना गारजाबोदों जोंजों। लोगोआ फैफायासैनो बिना लोगोआलाय मा जाखो नोंना लोगोआ थगायदों। आइनि माबा आरो बिनानाव उन्दै बयनिख्रुइ उन्दैसिन मादै। ओमफ्राय नैबे आब'नि बिमाया आइनि बिब' देरसिन। गाबोन थांगोन जोङो गामियाव। नै ओरैसो ओरैसो नङा ओंखायनोथ' अ बेखैजाय थांगोन नै गथ'फ्रा। पिलपिलिजों थांनोसै। पिलपिलि लिंहरदों नै आंहा सिदा गाखोंलाय। নলবাৰী নহয় তো উলুবাৰী। নলবাৰী। ক'ত নলবাৰী যায় ঐ? ইমান দূৰত নলবাৰীত যাবা? অ গামীৰ। गारि गाखोबाय पिलपिलि थांनोसै। ओमफ्राय नै बारि खान्थाल बारि साफाखा गोथां गोथां बिलाइफ्रा खिलिजोब्बाय ना जि मोजां नुदों। ग्रिन ग्रिन नै मोनफैबाय मादैमोननि न' बैखिनि थाङो। ओमफ्राय एसे कनफिउसन जागासिनो बेखायनो जायगाफ्रा जा मोजांखा आयु। नै बागान नायलाय नै खेथि खालामसोदों मालाय जुखाम बागान गय बागान दङ मालाय जा गय बागान दङ। नंगौब्रा आं आयंजों फैदोंना आरो जोंबो खेबसे फैनाया ओं खेबथाम जाबाय आं एबार मादै मोननाव फैनाया। नै बिराद गय बागान दङ नै मालायनि गयफोरखौनो थिखांलाबायबाय आं। जि गय दङ नै जा गय जाखायो। आयु, नै मादैया आब'आनो खाथिनियानो सिनायबावलाया जोंसो सिनायबावो। ओइ नै मादैया जोंना आइनि बिनानाव असे बेनो आरो मादैमोन न'आ। आयु नै बिबार बागाना मोजांथार बा बिबारा जि समायनाखा। मा मिनिबाय थाखो? भिडिअग्राफार फैफादोंलायनो। नै बिबारा जा समायनाखा। नै मासि मोजां। जि गोजाननि आलासि, मेथाइयानो गैया। नायखांथलाय सेन्देलखौ सुनांगोन जालांसै। मादैया नाहर मारै नाहरदो। ओइ बे दादिया बेनो लाजिदोंनो मादैया नायानो मबाइल। दे जादो, एने जिमिनबो हो होआलै। जेरावबो थांना बाबा। नै माइब्रा रोसि लोगोफोर। ओंखाम जानोसै नै लोगोफोर, जोंहा दाउ बेदर, दालि, ना। आइना बेयाव गाहायाव स्पेसियेल। ओंखाम जानोसै, ओंखाम ओंखाम। नों लोङा माइब्रानि? आंबो लोंगोन दे माइब्रानिखौनो। फैदो ओंखाम जानोसै, फैदो फैदो। नै माइब्रा रोसि लोंसै आं, सेमोननिबावसो नों मादै संनाय लुगैना दै। लेबु बिराद गोदैखा। आब'आ लोङाखै, बिब'आनो लोङा, बिनानावसो लोंबालायो। माइब्रा रोसिया ओरैबायदि गोदै, फेगोनसो खोमा। बोसोरसे जानाय माइब्रा रोसि लोंबाय। बेखौनो लोंदों, मोनलोंबाय थाग्राखौ लोङो नामा? आयंआ लाजिनो नोंखौ नुवाखैथ'। ओंखाम सोखाम जाखांबाय, ओरैनो बेरायग्लांगासिनो। माइब्रा बिदै लोंनानै एसे फेनाय बायदि मोनदोंमोन, दा फेगाबाय। आं नोंथांमोननो मोनसे बेसाद देखायनो र', जा मोजां थायनानै दङ। आजा नायनोबा फैलाय, ओरैबायदि मोजांखा। आं फानलुखौ लांगोन, नायलाय आजा फानलुखौ नायफैनाय, ओरैबायदि मोजांखा नायलाय। आयौ मा एसे साइज, आयै मा एसे साइजनि। आं लांगोन र' थाइसे। नै फानलुआ नै नै मेरला थाइदों, एसे मोजां फानलु। ओइ खानाङा खानाङा, आबैया रायगोन। जा थाइखादों ख्रि ख्रिनो नै। ए आइखौ लिंहरदां नायनो। नुफेरदों नोंहा बेबायदि? मा गोसोम नुदों। ओरै फै खाथियाव, बेखौ नाय। इधर देखो क्या है ये, नायलाय। ये मानि बानलु आरो। नों नुफेरदों बिदि? ओरैबायदि मोजांखा। बख'निफ्रा आं लांगोनलै। फानहैयो, गोसा गैयालै। गोसा गैया? आं थाइसे जागौमोन ना दहाय नुनायबा। नै बियो ओमफ्राय मादैनि फिसाजो गेदेर, ओरै नाहरनाय नानि लाजिदों। ओमफ्राय उन्दै सासे दंबावो, बिब' बिनानाव सानै, बालें बालें साइज साइजथार। नै चिरांनि सिख्लाफ्रा साइज साइज जाखायो होनबाबो एम्बुआ ना अरदो खिथुआ है नै नुवाखै जोंना फिसालाया होमबा देन्जार हिर'खा हिर'आबो हाबावा एक्टर नांगौबा लांफै लोगोफोर। हनै फानलु थफा नै बेबो गोदो जोंनाव जि दंमोन गामियाव। नै बिबारा जि मोजां मोजां जाना दं लांगोन आं दा दालाय फान्थाव लकेल फान्थाव फिसा फिसाखौसो मोजां मोनलै आङो। एबा बान्दा कबि खाहैदों मादैया। ओमफ्राय लोगोफोर जोंहा दैमायाव दुगैनो थांनो नागिरदों। दैमा दङनो मादैमोननि गामियाव। आइबो थांगोन आंबो थांगोन गथ'फ्राबो थांगोन। आब'आ थाङानो आब'आ थाबोबाय मादैयाबो थांगोन। दैमायाव दुगैनो थांनो नागिरदों जोंहा। सान्दुं गोसायाव दैमायाव दुगैनो थांनो नागिरदों। दैमायाव दुगैफेरनो मोनि। उन्दैयाव दुगैनो बावबाय। नै फै ओरैहाय फै। नै नै दैमाया गोथौथार नामा नानि? हा अ देरदोंथ' आरो बाबा नों दुगैना दे बाबा दे आथिंल' सुदे। ओइ थौलियाव दुगैनानै लेथ्रा जादों दैया न' सानजुथेरा दैमायाव दुगैनो फैलाबायदों जा गुवारखा। ओमफ्राय अखा हानायखाय दैया गुबुंले जादों एसे नै साफाथारनो नङाबा दैया एसे देरदों। बाबा नों इयावनो थादै जों दुगैनायखौ नायबाय था दे। दुगैनो सेन्देला खुलि होमबा आथिं सुनो माबायदि सुयो आथिंखौ देलाय आथिं सुनो। फै। दे सानस्रिलाय ओइ सानस्रिलाय सानस्रिदो। दुगैयासो दैमाया गुबुंथार दैया। आइया दुगैबाय ओमफ्राय न'आवसो दुगैफिनसै आं। दुगैनो फैदो ओइ दैमायाव। गथ'फ्रा दुगासिनो नै। आं थाङानो माथो हनै दा आरो थांबाबो नोंनाव। आंलाय सानदोंमोन दैया बिराद गुसु होननानै ओंखायनो दुगैनो फैदोंमोन। दैयानो गुदुंथार आरो ओइ लंथं फैदो न'आव दुगैफिनसै। ना गुरबा मोनगोन खोमा न'? खुलुमखाबायलै मादै दहायनो खुलुमलायला खोमा। नानि उन्दुलांबाय नामा? नानि सासेखौसो भिडिअ देखायनो मोनासै। जोंफोरनावसो माला थांनो मोनगोन नानि? नै बिबारनि दालाय लादों आं जबा बिबारनि ओमफ्राय बिबारखौ अननानै गारबाय। ए गथ'फ्रा नै नै जा किउट किउट गथ' दंखायो। बाय बाय बाबा बाबु बाय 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 बाय। सासेयालाय सासेया बोरो? ए नै फानलु लांनो नागिरदों आङो। जागोन दे। मा नायखुमाबाय थादों? जासिगोन दे नानि थांसै। नै बेयावसो आरामथार जादोंमोन। बाय बाय थादो होमबा मादै नानि बाय बाय। थांसै जोंहा बिजनियाव आरो ना आजा मोजाङै हमथादै। सासेया नै थालिर बिलाइखौनो मा मा सोना लाखो। दा लोगोफोर न' मोनफैबाय बिराद मेंखाबाय। मिस्थि खावनानै जानो नागिरदों मिस्थि मैया लाबोनाय जायाखैनो जायानो मानसिफ्रा नै ओरैनो थालाबायो नै थरबा लाबोदोंमोन थरनैल' सेल थांबाय। दा लाबोग्रा मानसियानो जानोसै फ्रिजनि दै गुसु लोंनो नागिरदों। मबाइलाव खेबनानैसो रायलायदो। नोंजोंबो रायलाय मबाइलाव रायलायब्रा मबाइलाव रायलायबाय थायो आरो। खिथायाखै नोंखौ आं माबा अयथासार होनदों आरो। नै साहा फुदुंगासिनो आब'आ साहा लोंसैलाय गेन्द्रि गेन्द्रा। आलासि साथाम बारायबावबाय दिनै। दे आंखौ आंखौ। हेल'। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिन।